खन्थाइनि मुं गियो मानो फोरमायनो। खन्थाइगिरि गोसो इसोर बर', जिल्ला बाक्सा। गियो मानो फोरमायनो। गोसोनि साननायजों आथिंनि आगानजों गोरोबना सेराव थाङोब्ला नोंनि खुगाया बबा जायो मानो आंनि। मेगनजों मेगन जायो जेब्ला फै फै साखाथियाव फै, लेंहरनाय बादि मोनो आंखौ जाम्बा गोसोआ आंनि। गिनाया थाखुमा फैयो सिरि सिरियै मानो। गोहो गोरा दावहारु गैया रावबो हमथानो हानाय आंखौ सोरबा। सिमाङाव जेब्ला नों आंजों गेलेफैयो, नोंनि जारौ गुस्थिखौ खुदुमो, बिरबायनाय खानायाव बिलिरो। गुरलुब गुरलुब मावो मानो मोगथां मुलुगाव आंनि बिखा। जेबोला नों फैयो सेराव आंनि। गोसोनि साननाया गोसोखौ नागारा, बुंनांगौ रावा खुगानि दरखं बारा। गोसोआदि नोंखौल' नांगौ नांगौ मानोदि बुजिथारा। दा मिनि नों जारौ गुस्थिजों मिनिखैरै, जावलिया जायो आं गिखांनाय मोनो गोसो आंनि। फोरमायनो हायैयावनो आंनि। बेनि सिगाङावनो जाया जे रावनिबो गोसो नोंनि। खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला आंनि खन्थाइ मटिभेसन चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। आंनि फैनो गोनां भिडिअफोराव आरो नोंथांखौ फिन खेबसेबाव लोगो मोनबावगोन। गोजोन्थों, खुलुमबाय।